बरिया सिथावजों दासो मोजां मोनदों एरग्लिनानै गोथाव गोथाव हेलो खबर सबर मारै नोंसिना निउ इयारनि सेलेब्रेशना जोब्बायबो नामा मोनसे न'खरावहाय लेंहरलायबाय जोंहा नै निउ इयारनि थाखाय जानाय लोंनाय फुरा होखावहैसिगोनलाय होलांसै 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 खाथियावनो क'क्राझारावनो बिसिना माइनावपुरि ना मा होनोथाय जायगाया माइनावपुरिगोन लामाफ्रा जि हाद्रि जालायबाय एसे अखा नांसिगौलाय जाथारला एकदम गोराननो नै आपेला जि मोजां थांबाय आपेल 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 आरो नै फांसे दंबावो दालाया बारा जाबाय दालाया हाना होनांगौ सिथाव सावगासिनो दङ माइब्रानि सिथाव मेथाइजों नालेंखर लगायनाय ना नालेंखर फिथा सावगोन दाहाय फिथाबो बाव वा मानिनांगोन दमासिनि सिगां फिथा सिथाव फुरा सावखांबायबो एसे जागारसैलै गुदुं गुदुं माबायदि आं नायाखै गुसे जाबाय मोननै जानोसै गुदुं गुदुं गोथाव बरिया नालेंखरनि मेथाइनि हेपि निउ इयारनि सिथाव गाइखेर साहानि थाखाय हांसो बेदर दा हांसो बेदर मानै ना संजाहांबाय गोबां मानसि फैथारगोन न'खरनि साइज नुदों नुनायाथ' बेदरखौ जाब्रै थासिगोनलाय सिथावखौ एसे जाबावनोसैलै सिथावखौ गुदुं गुदुं मोननाय बरिया गोथावखा गोदै मेथाइजों नारेंखलजों होनाय ना मेथाइजों नारेंखलजों होनायखाय गोथाव जाथारदों इजि जाथारबाय दाना ना गोदोसो बिराद खस्थ'मोन ना दाना रोंजोब्बाय बयबो साहाबो रेडि जाबाय बिराद इजि गारावनो जोंना बोर्दोन मेदाम गुस्थिया गोजा गोजा लायथारनाय नै हांसो माबानो नागिरदों आङो हायनो नागिरदों आङो हायगोन नोंसोर रकस्टार सारानो सिरियासटार मबाइलाव मा नायदोंब्रा सोर सिख्लाजों मेसेज हरदों माबा मेसेज नागिरदां सिख्लानि नामा खानाया जि स्टाइल नुवाखै नै साहेब बायदि सिथावा नै सिथाव बेनिफ्राय हांसो बेदर जाहैबाय फिथा पार्टिया फिथा सिथाव हांसो बेदर आरो मुरिबो wah दासो मोजां मोनदों एरग्लिनानै गोथाव गोथाव जायोबालाय खामानि दसेमोन वाव खदै गबाय जा स्टाइल नुखाबाय बेसेबां जानो हायो जा सिथाव आरो फिथा सार मोजां अरलै बेगिंआ नङाबा हाथायाव थाबथागोन दे जानानै देखायनाय नैबे साकापनि फिथा औ डिसप'साल काप बेखौ कुकाराव होनाय वाह गोथाव ना गोथाव
Yummy जाथारदोंलै यामी ना टेस्टी नाय स्टावबो दं स्टाव मुरिबो दं मुरिबो जाग्राफ्रा नै मेडाम दे एसे जानानै देखायनाय 아유 थाबथालायगोनसो नामा मानो थाबथानांगौ जाखो दे एसे मोजाङै अरनानै देखाय दे गिदिर गिदिरथारनो मोजाङै अरनानै गोथाव नंगौना नङा गोथाव रायलायजाला रायलायजाला खुगा बुंजोब्बाय खरै गनाङा दे खरै गनाङा Oh, yummy, yummy, yummy. 뭐야? 스타우장. 뉴이어니 나무 스타 스타우장 한수 배도죠. ओमफ्राय सार पिकनिक जागोन ना जाया निउ इयार निलाय जागोन निउ इयार अबाहाय जाहैनो नागिरदों जानाया रायजोफ्रा बहा लाङो ग्रुपाव आरो ना ग्रुपाव ज' थांसै दे दे जासे जानानै आरो लाबावबाय आयो बाहागसो लाबावबाय जासे जानानै टेस्टि बाहागखौसो बावबाय बयनोबो गोथाव जाथारदों नारेंखल गुर मेथाइ होनाय दे होमब्ला थांसै ना आब' जाहोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय निउ इयारनि पार्टि मा लाखो माइब्रा ना मा बिलाय माइब्रा जासे जानानै जुनानै लाबाय औ जुनानै लालायबावबायसो ओमफ्राय निउ इयारनि पिकनिक जादोंना जायाखै निउ इयारनि पिकनिक जागोनसो बहाय जाहैगोन फालाय जोङो एसे गोजानावसो जागोन सानलायगासिनो दं अब्ला भिडिअखौ बाहायनो फोजोबबाय दे गोजोनथोंसै बाय बाय गुड नाइट